आफा बे आर'जखौ बिबाय जोंनि गुफुंग्रा प्रभु जिसुनि नामाव। बे समावहाय नैबे गोसोखौ लानानै खावलायबाय जाहाथे बेनिफ्राय खनथाम सोलायनांगौ दै नैबे सेंग्रानि माबा जाबाय नालाय सेंग्रानि जाबाय नालाय नोंल' हरदो साजालाखाय जों फैनायखौ खुंथाय गैया नांगौ दे जों आखाइ हमनानै एसे गोब्राब बुंनांगोनलै आदा दा बिथांमोननि थाखाय बे सोमोन्दै दा बे बिसोरनि सोमोन्दोआ अरायसम थायो गोसोआव थांसिन थायो बेनि थाखाय जोङो इसोरनि बोर नांगौ नालाय जोंनि बे बिथांमोननि सोमोन्दैफोरनि थाखाय बोर होनो थाखाय जोङो मोनगोनां फलाव बिथांमोनखौ जाबाय दा बिथांमोनखौ गुसुं आर'ज खालामनो थाखाय बोर आशीर्बाद जोंनि नंथारगौ सासेल' बाथ्रा प्रभु जिसु ख्रिस्ट'नि बोर आफा इसोरनि अननाय गोथारजों लोगोसे दानि फोरबोफोरा जाहाथे नैबे राजय कुमारजों आरो बिनि बिबैजों आरो जों साफ्रोमबो दानिफ्राय गोथार जाहाथे लोगो लोगो बाथ्रा प्रभु जिसुनि मुङाव हामथ'बाय दानि बे समाव